आं बिश्वकेतु देवबर्मा पयतु पुराक बाय मुतायनि मुंगुई सैमातांगै साव आइन रुगै खाजाक भारतनि संविधान पयतु पुराक ताई मानिमुं मुथांगानु आं भारतनि सार्वभौमत्व ताई अखंडता मुथांगानु आं त्रिपुरा राज्यनि मन्त्री हिसाबै आंनि सामुं पयतु खबुई ताई खासुकनि हातुंगै दंगानु ताई भारतनि संविधान रुगै किरिमुं बयमुं हामजाकमुं एबा नास्लेमुं कागजाक तंगुई जत बेरेमनि बरक बाय सयतमुं दंगानु आं श्री बिश्वकेतु देवबर्मा मुतायनि मुंबाई पयतु पुराक बाय सुमाय तांगो त्रिपुरा राज्यनि मन्त्री हिसाबै आंनि थानि जे विषय विवेचनानि बागै किसा जागानो आबो आं सिरुक जागानो आबो मन्त्रिनि तांजानाय सामुं पुराक फुलां एबा कटन कुनु बरफ एबा बरफ साया एबा सुक्लाया हामबाय।